लोगोफोर नै जोंहा दिनै गारि सोलोंनो नागिरदों ओमफ्राय दायो नै जों हासबेन्डआ जों फैबाय आरोना फिल्डआवहाय गारि सोलोंनो दा आंखौ हासबेन्डआ गारिखौ फोरोंगोन आरोना दे माने लायबाय थादोलाय लोगोफोर आंनि गारि सोलोंनायखौ रोंना रोङा थ' बे ओरै लासै हगारनाय दे नै लोगोफोर दायो एसे रोंहांबाय आरोना नै सालायगासिनो दङ मोजांसो मोनलायबावो आरोना सालायनो गारि फिसाखौ सालायनो सुखुनाय नंला एबारहाय जेबो नङा आरोना इजिसो सालायबानो खेनसे सालायनानैनो रोंदों आरोना आङो दायो बल फिल्डआवहाय गिदिंगासिनो दं आरोना गामि खाथिनियावनो दायो नै एसे रोंनायखायनो सालायगासिनो दं आङो दे होमबा नायलांबाय थादो स्कुटि सालायग्रा बाइक सालायग्राया दसेनो रोंखायोलै नै दायो थांनोसै आरोना ओमफ्राय मोनालायबायना ओमफ्राय नै दिनै एसे सालायनानै रोंबाय आरोना ओमफ्राय गाबोन समफोर एसे मोजां सालायबावबानो रोंसिगोन आरोना दिनैहाय जाथ'लायबाय ओमफ्राय थांनोसै लासै लासै दायो नै न'आव थांसै आरोना मोनालायबाय लोगोफोर एसे ओरैनो ओमफ्राय दा मेन रडआव सालायनायबाय आरोना ओमफ्राय रोंहांबायबो एसे ओमफ्राय दिनै सानसेथ' उफाय रोंजोबनो ना लोगोफोर ओंखायनो दिनै एसे सोलोंनोसै ओमफ्राय दिनै एसे सोलोंबाय ओमफ्राय गाबोन सालायफैबावनोसै आरोना मोनाथारबाय नै जा मोनाखाबाय न' मोनथारसै आरोना लोगोफोर न' मोनहां जाबाय दायो लासैगा दे सालायदो बेल हो गासै दे र' बेखौ माबादो दे गासोबाय लोगोफोर दायो न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय बन्द' खालामसै ब्रेकखौ खानसै होमबा दिनै भिडिअखौ बेयाव दोननोसै आं जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बाय न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै दायो दोननोसै आरोना दे होमबा बाय